दाबो बहुतानो माने मिथियाखै माबायदि रेजिस्टार खालामनांगौ भेक्सिननि थाखाय भिडिअफोर दङ लिंक होदों जेखौ नायबाथाय नोंथांमोना बुजिगोन माबायदि खालामनांगौ माने माबायदि रेजिस्ट्रेशन खालामनांगौ हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल स' लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनो नागिरबाय मानोना आंनि चेनेला 50K साबस्क्राइबार जाबाय ओमफ्राय बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बे भिडिअखौ एक्चुअलि बानायनो गोसो गैयामोन नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय आंनि लोगोआ गैला ओमफ्राय बेनि थाखायबो बहुतानो प्रे खालामदोंमोन स' बेनि थाखायबो फिन खनसेबाव थेंक इउ सो माच माने बेनि आत्मानि शान्तिनि थाखायबो नोंथांमोना बहुतानो प्रे खालामदोंमोन ओमफ्राय दासान्दि तारमाने भिडिअ बानायनोथ' गोसो गैयामोन थेवबो दिनैनि भिडिअखौ माने मोनसे रिजननि थाखाय बानायनाय जाबाय बे जाबाय आं मैया भेक्सिन लाबाय मा होनो मुसलपुराव थांदोंमोन मुसलपुराव थांनानै भेक्सिन लाना फैबाय ओमफ्राय आंबो मोनसे प्रुफ जे आं दाबो थैयाखै भेक्सिन लानानै आं मोजाङैनो दं जेबो प्रब्लेम मोनाखै खालि एसेल' बे लेफ्ट हेन्डआव लादों नालाय ओमफ्राय बेयाव एसे सादों आखाइया थिखांबा एसेल' सायो बाट बे नर्मेल जेबो लोमजानायबो जेबो भाब गैया जेबो गैया जायाखै नोंदायाबो लादों ओमफ्राय सिबमखौ जाय नायो बिउटि जोंनाव जे थायो बेबो लादों जों साथामबो दासान्दि दाबो मोजाङैनो दं मैयानिफ्राय आरो मोनसे रिजन जाबाय जे बे आंनि लोगोआ जेब्ला सिरियासमोन बे टाइमावबो आं माने मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन जेराव आं माने नोंथांमोनखौ माने रायजो राजाफोर बयखौबो खावलायदोंमोन जे भेक्सिनखौ जेसे हागौ थाब लादो होननानै ओमफ्राय बेयावबो सानैसो साबस्क्राइबार आंखौ माने कुइसन खालामदोंमोन जे माने बहुतानो भेक्सिन लानानै थैदों बिदि खोनादों ओमफ्राय आं जोंनि हारिनि मानसिखौ फोथैसिगोनसो बिदि जाहैबाय आरो मिसगाइड खालामनाय जागोन बिदि जादों बायदि मोनदों आरो ना स' बेनि थाखायनो आं दिनै माने दा आं बेखौनो माने जोंनि हारिनि जुदि सोरबा डक्टरफोर दङ जों आं मिथिनायावथ' गोबां डक्टरफोर दङ जोंनि बर'नि गेजेरावबो खिन्थु आं दासान्दि आं नुवाखै जेरै बेलेग गुबुन गुबुन हारिनि डक्टर्सफोरा गावबा गावनि फेसबुक पेजाव फैनानै लाइभ फैनानै गावनि सुबुंफोरखौ माने एवेयार खालामदोंना माने भेक्सिननि कभिडनि थाखाय मा प्रट'कल फल' खालामनांगौ लोगोसे भेक्सिना मा साइड इफेक्ट दङ मा गैया माने भेक्सिना मा बेनि थाखायबो बहुत एवेयारनेस क्रिएट खालामनाय नुदों आं बहुत मेसेज भाइरेल माने सरि भिडिअफोर भाइरेलबो जादों मोजां खिन्थु जोंनि माने बर'फोरनिफ्राय आं खिन्थु दासान्दि आं मिथिया सोरबा बानायनोबो हागौ सोरबा लाइभ फैनोबो हागौ बाट आंनि जानो हागौ आंनि फ्रेन्ड लिस्टआव बिदि डक्टर्सफोर गैया जायनि थाखाय आं नुवाखै बा बिदि कुनु भिडिअ आं सार्कुलेट जानाय नुवाखै जेराव सोरबा सासे बर' डक्टरा माने बर' लेंगुवेजजों जोंनि मानसिफोरखौ बुजायनाय माने दा आं जिखिनिखौ मिथिगौ आं बुंदों खिन्थु आं डक्टर नङा आंनि खोथाखौ बयबो फोथायाबो जानो हागौ ओमफ्राय अबा आंना गोरोन्थिबो जानो हागौ बुंनायाव बेनिखायनो आं दाखालि जेबो डिटेल्सबो बुङाखै खालि खावलायदो भेक्सिनखौ जेसे हायो लादो होननानै खिन्थु बेयावबो बहुत मानसिफ्रा दाबो गिनानै दं बयनोबो माने सिङाव दङ ना थैदोंबो सोरबा सोरबा खिन्थु मा रिजनाव थैदों बेफोरखौथ' जों मिथिया बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जुदि प्लिज डक्टर सोरबा दा आंनि जुदि भिडिअखौ नायदोंबा जोंनि हारिनि जेसे हागौ आं फार्स्ट अफ अलथ' आं नोंथांमोनखौ सेल्युट होयो जाय जाय फ्रन्ट लाइनाव माने मावगासिनो दङ माने डक्टर्सफोर दङ फ्रन्ट लाइन वार्कार्सफोरखौ फार्स्ट अफ अलथ' सेल्युट नोंथांमोननि थाखाय माने नोंथांमोना बहुत हार्ड वार्क खालामगासिनो दं बेयाव नो डाउट नो कुइसन बाट खालि रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जे एसे टाइम जुदि हागौ बहननानै प्लिज फेसबुक लाइभ फै जोंनि माने मानसिफोरखौ एसे बुजायदो गिनायफोरखौ जाहाथे मानसिफ्रा जाहाथे गिबाय थाला एसे फैनानै एवेयार खालामदो आरोबाव मोनसे खोथा जाबाय जे दाबो बहुतानो माने मिथियाखै माबायदि रेजिस्टार खालामनांगौ भेक्सिननि थाखाय आं मिथिनायाव ओमफ्राय आगोलावथ' इजिमोन 45+फोरनाथ' जेबो नाङामोन थांबानो जायो मोनसे आइडि प्रुफ लानानै ओमफ्राय दाथ' जों अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामबासो मोनो बेयावबो शिडिउल माने सब अलरेडि बुकखा माने बहुत टाफ जागासिनो ना ओमफ्राय बयाबोथ' माने बयबो मिथिया माबायदि खालामनांगौ आं बेखौ बुजिदों स' आंनि डिसक्रिपसन बक्सआव बे लिंक होदों जेराव थांनानै नोंथांमोना माने
गावबा गाव सेल्फ रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन लोगोसे मोननैसो बेलेगनि गुबुन मानसिनिनो हिन्दी लेंगुवेजाव बानायनायनो आं माने भिडिअफोर दङ लिंक होदों जेखौ नायबाथाय नोंथांमोना बुजिगोन माबायदि खालामनांगौ माने माबायदि रेजिस्ट्रेशन खालामनांगौ माबायदि मा डिटेल्स होनांगौ भिडिअखौ जुदि नायोबा नोंथांमोना इजि जागोन आरो खालामनो थाखाय रेजिस्ट्रेशनखौ जुदि हायाखैबा ओमफ्राय लोगोसे बेयावनो आं गामिनि आंथ' मिथिगौ दाना स्मार्टफना बयनोबो आखायाव गामि माने बयनावबो थायोनो स्मार्टफनखौ बयबो वाट्सएप फेसबुकखौथ' बयबो इउज खालामनो रोंखागौ स' इमानखिनि रोंगौ जिहेतु रेजिस्ट्रेशन माबायदि खालामनांगौ बेफोरखौबो रोंखागोन भिडिअखौ नुबानो मिथिगोन ओमफ्राय दा जाबाय खोथाया जायनि न'आव गैयाबा जाय सोरबाफोर जानो हागौ गैया बा रोङा स' गामियावथ' बहुत सेंग्रा सिख्लाफोर दङ जाय बहुत स्मार्ट मिथिगौ बहुत गोरों स' आं खावलायो प्लिज नोंथांमोनानो एसे हेल्प खालामदो नोंथांमोननि मादै आदै बिमा बिफा जाय रोङा जिहेतु आं मिथिनायाव मोनसे नाम्बाराव मबाइल नाम्बाराव साब्रै सोनो हायो माने खालामनो हायो स' आं खावलायो जाय रोङा एसे हेल्प खालामदो माने शिडिउलफोरखौ बुक खालामना होदो चेक खालामबाय थादो मुथथे खोथाया बेनोसै जे जेसे हागौ नोंथांमोना थाब लानो नाजादो लोगोसे मिया जेब्ला आं मुसलपुराव थांदों जेराव आं भेक्सिन लादों मोनसे बुस्थु आं नटिस खालामदों जेब्ला आं लामायाव माने मानसिफोर नुदों सेंग्रा सिख्लाफोर नुदों किसुमान मास्क नुदों आं खिन्थु सब बेखिनियाव मास्कआ बेयाव गैया बिदिनो मास्क लानांगौ लादों आरो माने पुलिसखौ गिदों जानो हागौ बेनिखायनो लानानै बेरायगासिनो स' बेफोरथ' दाबो सिरियास जायाखै जानो हागौ गामिफोराव गैया दाबो आरो भगबाना माने खालामथों बिदि थांनाङा बेमारा गामिफोराव थेवबो एसे केयारफुल थानाया मोजां मास्कआ बासायनो हाया नंगौ खिन्थु डाबल मास्क गान जेसे हागौ जिखिनिखौ जों हायो ट्राइथ' खालामनांगोन ना बेबो बासायनो हाया होननानै जोंथ' जना थाबा जानाय नङा बिदि लोगोसे मिया भेक्सिन लानो थांनायाव आं बिराद माने जि नुदों जोंनि जायगा साप'ज बे एरियाया मुसलपुर एरियायाथ' मेक्सिमाम बर'फोरनिनो जायगा खिन्थु बेयाव आं मालाय हारिनि माने मानसिफोरखौसो मेक्सिमाम भेक्सिन लानाय नुदों जोंनि मानसिखौ बहुत कम माने नुदों आं मिथिया दा डिटेल्स रेकर्डखौ आं मिथिया खिन्थु आं जिखिनि टाइम आं बेयाव दंमोन जोंनि मानसि आं सासे सानैल' नुदों आरो नुवाखैनो स' बेनि थाखायनो आं सानो अबाफोर मानसिफ्रा हयथ' बहुतानो मिथियाखैनो माबायदि खालामनांगौ स' बेनि थाखायनो आं नोंथांमोन माने जाय रोंगौ गामियाव जुदि सोरबाफोर दङ नोंथांमोना जाय मिथिया प्लिज हेल्प खालामना हो ओमफ्राय बे भिडिअखौ माने डिसक्रिपसन बक्सआवबो लिंक होदों प्लिज नोंथांमोना थांनानै नायनानै सोलों माबायदि खालामनांगौ आइ होप एसेबाबोथ' हेल्प जागोन स' बेनि थाखायनो आं दिनैनि भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय अबाफोर बुंनायाव माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ बेनि थाखाय आं निमाहा बिखाबाय प्लिज थेवब्लाबो जेसे हागौ थाब भेक्सिनखौ लादो ओमफ्राय कभिडआ आसोलावनो जादों रियेल ओमफ्राय जाय गोमालांबाय बेखौथ' मोनफिनला लोगोआथ' थांबाय बेखौ आं मोनफिनला थेवबो आं जेसे हागौ स्ट्रं जानो नाजाबाय थादों जेसे हागौ थाब आरो ट्राइ खालामगोन मोजां भिडिअ लाबोनो थाखाय बाट एसे टाइम नांगोन आंनो लोगोसे 50K साबस्क्राइबार जानानै सेलिब्रेशनबो खालामनो हायासै मानोना 50K जाबानो जायखौ आं फार्स्ट इनफर्म होगौमोन बे मानसियानो गैला स' बेनि थाखायनो एसे टाइम नांगोन आंनो थेवबो आं स्ट्रं इमान विकबो नङा आरो आंनि लोगोनि थाखायनो बे आंखौ बहुत मटिभेट खालामोमोन स' आं ओंखायनो माने बेनि मटिभेशनखौ लानानैनो आं बानायबाय थागोन जेसे हागौ भिडिअ बाट साननैसो खालि एसे टाइम लागोन आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय आं खावलायो बे मेसेजखौ जेसे हागौ शेयार खालाम जाहाथे मानसिफ्रा मिथिथों बेनोसै गोजोन्थों